बे जाबाय फरेस्टनि हा फरेस्टखौ रैखा खालामनाया सरकारनि दायित्व आरो सरकारखौ डिस्टार्ब खालामनाया अपोजिशननि धर्म दा बेखायनो बिथांमोना अपोजिशननि धर्मखौ फालिदों आरो पाब्लिकनि गेजेराव मोनसे गाज्रि इमेज लाबोनो थाखाय बिथांमोना दिनै मोनसे गाबोन मोनसे मा बहाबा फरेस्टखौ एनक्रच खालामनाय बहाबा सरकारि हाफोरखौ दखल खालामनाय बिदि खालाम सरकारनि जिथु मोनसे इमेज बेखौ नस्थ' खालामनायनि बियो प्रक्रियानि बादै जेबो जानो हाया आरो नैबे सरकारा कुनु इलिगेल हा दखल खालामनाय इलिगेल फरेस्ट लेन्डआव हा दखल खालामनाय इलिगेल सरकारि हाफोरखौ सोरबाया दखल खालामनाय बेखौ जों मालाबाबो सुबिदा होनाय नङा बियो सोरबा जोंनि हारियानो जा गुबुन हारियानो जा खारन फैबाय थानाय 50-100 बोसोरनि थाखाय हाया बारायनाय नङा मानसिया बारायगोन हाया बारायनाय नङा मानसिया बारायगोन जों बेखौ जेब्लाबो नोजोर होनाया मोजां आरो जोंनि ओनसोलाव क्लाइमेटआ ओरैबायदि चेन्ज जादों क्लाइमेटआ ओरैबायदि डिसबेलेन्स जादों बेखौ बेलेन्सिंआव लाबोनोब्ला जोङो फरेस्टखौ रैखा खालामनांगोन आरो बेखायनो जोङो बिफां गायनाय फरेस्टखौ रैखा खालामनाय बेफोरखौ जों खालामदों आरो बिनि थाखाय जिखि अपोजिशना बुङा मानो बेखौ जोङो आरो रायजो राजाफोरा बुजियो अपोजिशना अपोजिशननि धर्मखौ मावदों जोङो सरकारा रायजोफोरनि मोजांनि थाखाय फैबाय थानाय 100 बोसोरनि थाखाय जोङो सिन्था सरसा खालामदों जायफोरा बेहाय एबेक्सन खालामजाबाय बिथांमोननि एबेक्सन खालामजानाय जायफोर व्यक्ति बिथांमोननि डिटेल्स बिथांमोननि न'नि गासैबो मा होनना बुङो बाय'डाटा बेखौ मोनजोब्बाय बिथांमोना अलरेडि गावबागाव न' आरो गामि दंखायो बे गामि थाखानाय व्यक्तिफोरानो बेहाय माने मा खालामदों दखल खालामहैदों बिनि गासै मा होनना बुङो रिपर्ट बे रिपर्टआ ओंखारजोब्बाय गतिके बेहाय रावबो जोंनि बर'फोरा अन्तत हा गैजायै दिनैसिम गैया होननानै जों बुंनो हायो सोरबाया बहाबा फरेस्टआव दखल खालामदोंबा बियो सोरनिबा थोननायाव सोरनिबा इन्स्टिगेटआव बेफोरखौ खालामदों होननानै ओनसोलनि रायजो राजाफोरा दिनै सरकारनो मिथिहोदों माने जोंनि मोनसे सेन्ट्रेलनि प्रग्राम मोनफ्रोमबो समस्तियाव 100 जन सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै मोनसे सावरायलायनाय हाबाफारि बियो नट अनलि UPPL सापर्टार नङै माखासे सेंग्रा आरो सिख्लाफोर बिसोरखौ जोङो बबे लामाजों थांनांगौ बिथांमोननि भबिसतखौ जों बबे लामाजों दैदेननांगौ फैबाय थानाय जेनेरेसननि थाखाय UPPL बबे लामा बिथांमोना दिन्थिनो नागिरदों बेफोरखौ जोङो सावरायदों आरो बिथांमोना मा मावनो लुबैदों जोंनि फैबाय थानाय आनइमप्लय इयुथफोर आनइमप्लय इयुथ इडुकेटेड बिथांमोनखौ जोङो बिथांमोननि भबिसतखौ थिक खालामनो थाखाय फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाव थानाय जेसेबां सेंग्रा आरो सिख्लाफोर दङ बिथांमोनखौ लानानै जों सिमां नुदों आरो जोंनि ओनसोलनि भबिसतखौ बिथांमोननो जोङो गथायनानै होनो नागिरदों खारन दिनैनि इयुथआनो गाबोननि नागरिक आरो बिथांमोनखौ जों थिक खालामनो हायोब्ला जोंनि बिटिआरआव फैबाय थानाय समाव मुल्यबोधनि राजनिति मुल्यबोधनि सरकार आरो फ्रि एन्ड फेयार सरकार कारापसन फ्रि आरो जोङो इलिगेल आर्म्स जोंनि ओनसोलाव फ्रि मोनसे ससाइटि जों दानायनि सिमां नुदों जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव बे इयुथफोरा जाहाथे जोंनि समाजखौ दैदेननायाव मोजां मोनसे बिफाव लायो जों दा मानिजाथाव जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि बिथोन बायदियै 40टा समस्तियाव जों बेबायदि हाबाफारिखौ रनसायबाय थादों फैबाय थानाय समाव जोंनि इयुथफोरखौ जोङो गोख्रों आरो साखाफारा आरो मोनसे स्ट्रं बिटिआर सोरजिनायनि बियो मोनसे पलिसि आरो बियो जोंनि मोनसे सिमां लाइमोनफोरनि जिथु उदां बे उदाङा गैयामोन होननानै गोबाङा निस्सय नंगौ
सिगांनि सरकाराव जोंनि लाइमोनफोर युथफोरनि जेसेबां स्पीच अफ फ्रीडम आरो माने जोंनि लाइमोनफोरनि जि मोनसे पार्टिसिपेशननि जिथु मा होनना बुङो बेखौ स्पेस बेखौ कुनु राजनिति दला सिगां होबोआखैमोन दा जोंनि समाव मानिजाथाव प्रमोद बर'नि दैदेननायाव राजनितिकानो जा जिकुनु मोनसे हाबाफारियावनो जा बा जायखिजाया स्पीच अफ माने फ्रीडम बेखौ नैबे सरकारा होदों आरो साफ्रोमबो युथआनो गावनि गांनाय उखैनाय गावनि लुबैनाय मा जाजानो लुबैदों भबिष्यतआव मा जानो लुबैदों बेखौ जोङो नोजोर बोनानै हिउमेन रिसोर्स जों माबायदि सृष्टि खालामनो हायो आरो बे युथआनो जोंनि हिउमेन रिसोर्स आरो बिसोरखौ जों थिक खालामनो हायोब्लानो जोंनि बिटिआरआ निश्चय फैबाय थानाय 15-10 बोसोराव जे मोनसे मोजां महर मोनगोन जोंहा मोनसे बिश्वास दङ।